गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आङो दा आंथ' बारा बुंनो रोङा स्पेसियेलि थेवबो आङो एसे जा हायो बुंगोन आरो दा गासैखौबो गेमस्रि आरो प्रकाश बिथांमोना दा बांसिनखौनो बुंगोन थेवब्लाबो आं जा एसे फोरमायनो सानदों बेखौनो एसे फोरमायगोन आरो जोङो दिनै बेयावहाय गासिबो मिटआप लादों आरो आगैमोना गासिबो बेयाव फैदों बेनि थाखायनो जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो मोजां मोनदों गासिखौबो बेबायदि लैहोर लैहोर माने जों इउटिउब टीमखौ गासिखौबो नुलायनानै मोखांजों मोखां दा बेनोसै आरो जों गासिबो मोजाङै मोजां खामानि मावलांनांगौ एखेलगे मिलिनानै खामानि मावलांनांगौ जों रावजोंबो राव हेंथा हेंसि जालायनो नाङा बयबो माने सबबो गावबागाव निजा निजा कन्टेन्ट लानानै माने मोजाङै बेफोरबायदिनो आवगायलांनांगौ आरो आं गावनि सायावबो एसे बुंनो सानदों आरो आंथ' मालाबाबो सानाखैमोन जे इन फिउचार आं बेबायदि इउटिउबार जागोन बा इउटिउबारखौनो बुंनानै लाबाय आं दा जेरै गासिबोथ' इउटिउबारखौनो बुंसै ना बेनिखायनो आरो आं जेला खुलिदोंमोन 2 बोसोर सिगां लकडाउननि सिगां आं खुलिदोंमोन आरो गेमस्रिनि 1 विक सिगां आं खुलिदोंमोन ना गेमस्रि आंनि 1 विक उनावहाय खुलिदोंमोन आरो गेमस्रियाव सानगासिनो दंखायोमोन नै इउटिउब खुलिनो होननानैहाय नाथाय खुलिनाय जायाखैमोन बेहाबो भिडिअ अलरेडि रेडि जाखाबायमोन आरो नाथाय एडिटिं जायाखैमोन बे समाव आङो सानबाय माने बयखौबो इउटिउबाव नुयो आङो माने बेबायदि भिडिअ आपल'ड होनाय दा आंबो सानबाय आरो आंबो भिडिअ होनोसै नामा बिदि होननानै खिन्थु इन फिउचार आं इउटिउबावबो एसे एनैबाबो साक्सेस जागोनखौ आं सानाखैमोन आरो बाट एसेबाबो आं साक्सेसखौनो होननानै बुंनानै लाबाय देसुन ओमफ्राय माने बे समाव आं फार्स्ट स्टार्टिं आं बिराद लाजियोमोन आरो आं बुंनोबो हायामोन रायलायनोबो हायामोन आं माबायदि कन्टेन्ट लाबोगोन साननानैनो मोनामोन आङो माने ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो आं मोनसे जानाय भिडिअ लाबोदों जानाय भिडिअ माने साउन्डल' आरो अनलि माने खुनु भइस गैया बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ आपल'ड खालामबाय आपल'ड खालामनानै आङो बयनिबो फ्रेन्डफोरनो आं शेयार खालामबाय आरो खिन्थु आंनि वाट्सएप फ्रेन्डआव जा 300सो बिदिनो फ्रेन्ड दंमोन बिनिफ्राय साबस्क्राइबारा आंना 200 300 बिदि जादोंमोन आरो फार्स्ट डेआवहाय ओमफ्राय बिनिफ्राय आङो खमावबो 6 मान्थसो गेप थादों ओमफ्राय बिनि 1 विक उनावहाय गेमस्रिया माने ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरो गेमस्रिनिखौथ' बुंनो नांला 1 डेआवनो बियो 10K साबस्क्राइबार मोननो हादोंमोन आं गोसोआव दङ ओमफ्राय बिदिनो आङो 6 मान्थनि उनावहाय आङो स्टार्ट खालामफिनदों आंनि जार्निखौहाय जेला लकडाउन जायो जेला गुवाहाटियाव रुमावबो एसे फासिनानै दंमोन अब्ला मा खालामगोन होननानै बिदिनो संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोनोसै दे जि जाबा जागोन होननानैहाय बेयाव लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बे लाबोनायावहाय बिदिनो आंनि चेनेला लासै लासैनो ग्र' जालांनो हमबाय ओमफ्राय ग्र' जालांनो हमनायावहाय बिदिनो आंबो मोजां नांबाय आरो बयनिफ्राय सापर्ट मोनदों बेफोरबायदिनो ओमफ्राय बिदिनो गोसोआ गुदुं जालांबाय बिदिनो आङो कन्टिनिउ खालामबाय आरो थिग आं आगैमोनखौबो बिदिनो बुंनो सानो दि सोरबाफोर दा गोदानै इउटिउब फैदों बा जेनेबा सोरबाया गोसो माने डाउन जालाङो भिउ मोना बा साबस्क्राइबार मोना होननानैहाय थ' बेखौनो बुंनो सानो आङो जे गोसो डाउन जानो नाङा मालाबा जोंनाबो नै साबस्क्राइबार दङ थेवबो जोंनाबो भिउ फैया मालाबानि समाव फैयो मालाबानि समाव फैया बाट आगैमोना बेनोदि जे आंना भिउआनो जाया आंखौ नायानो बेफोरबायदि साननानै गोसोखौ डाउन खालामनाङा मानोना कन्टेन्टखौ होबाय थायोब्ला नों अट'मेटिकलि इउटिउबाव होबाय थायोब्ला नों अभियासलि सानसेबाबो नोंनि भिडिअआ मोनसे नङा मोनसे भिडिअ भाइरेल जागोन आरो साक्सेस जागोन आरो आं बेखौबो खावलायनो सानो दि जों जेसे हायो गावनि जा कन्टेन्ट लाबोयोबा जोंनि थाखाय मोजां ना मा बुङो आगैमोन मोजां ना माने गाव जुदि नों बहुद माने बयहाबो टेलेन्ट दं सोरबाया गान खननो हायो सोरबाया मोसानो हायो सोरबाया फरायनो हायो सोरबाया बा कुकिंआव मोजां मोनो सोरबा बेरायनो मोजां मोनो बा सोरबा बिदिनो गावनि ट्रेभेलिं गावनि लाइफ स्टाइल बा सोरबाया मेकआप खालामनो मोजां मोनो बहुद कन्टेन्ट लानानै इउटिउबाव जों फैनो हायो आरो माने मोनसेल' नङा जेबो गाव माने गावनि टेलेन्टखौ लानानै जोङो फैनो हायो दे आरो सोरबा फेमिलि ब्लगिं लानानै फैयो बेफोरबायदिनो जोङो फैनो हायो आरो ओमफ्राय दा बिदिनो खायसेया जोंना फंबाय बिनानावमोना दुखु मोनो बा जोंबो कमेन्ट मोनो किसुमाना दे जोंनिया ग्र' जाया आब' सापर्ट खालाम बेफोरबायदि आरो स' आं बेखौनो खावलायो दि आगैमोन गोसोखौ माने मा होनो दुखु खालामनाङा जेसे हायो भिडिअ आपल'ड खालामबाय था सानसेबाबो साक्सेस जागोन मानोना इउटिउबाथ' जोंनि थाखाय ओरैबायदि मोजां प्लेटफर्म ना नंगौना नङा मानोना इउटिउबखौ जुदि एफा मोजां जोंनो मोनसे प्लेटफर्म होदोंबा जों मानोथो ओरैनो थांनो होनो ना बेनिखायनो जोङो बयहाबो फ्रि टाइम थाया देसुन खिन्थु जा इउटिउबार जानो गोसो जा एसे टाइम मोनोबा फ्रि टाइमावनो नोंथांमोना जा एसे हायो भिडिअ आपल'ड खालामनो हायो बा सोरबाया मान्थआव खनब्रै बा बेफोरबायदि बा खनथाम बेफोरबायदिबो आपल'ड खालामनानै चेनेलखौहाय आवगायलांनो हायो आरो स' आरो बेनि खोथा गाव गावबागावनि मोजां कन्टेन्ट लाबोयोबा जों मोजां नाङो ओमफ्राय बे स्टप कन्ट्रभार्सिनि सायाव आं एसे बुंनो सानदों माने जोङो नायदो जेनेबा साप'ज बयहाबो फेमिलि थायो बयहाबो गोसोआव मोनसे दुखु मोननाय थायो जेनेबा जों साप'ज जों जुदि मालायनि टपिक लायै जुदि जों भिडिअ बानायबा जों माबायदि मोनगोन ना नंगौना नङा
भिडिअ खालामबाय आंनि खोथाल' लायै लायै भिडिअ खालामबाय अब्ला जों बेसे दुखु मोनो खारन जोंबो सम सम ट्रल जायो जोंखौबो कन्ट्रोभार्सि खालामो अब्ला जों बेसे डिप्रेसनाव थाङो जोंसो मिन्थियो आरो बिनिखायनो जोंबो मिन्थिगौ दि सोरबा सासेया जुदि ट्रल खालामजायोबा बा कन्ट्रोभार्सि बेफोरबायदि खालामजायोबा बिनि गोसोआव माबायदि दुखु मोनो सोरबायाथ' सुइसाइडबो जागोन मिन्थिबायना दुखु खालामनानै सहायनो हायो आरो बेफोरबायदि डिप्रेसनखौ जोंबो मोनो जोंबो बिराद टाइम माने बिराद दुखु मोनो माने बेबायदि माने जों ससियेल मिडियाखौनो गारनोसै बा इउटुबखौनो गारनोसै बेबायदि साननायबो फैयो जोंनियावबो मालाबा बाट जोङो बे जों स्ट्रं जानोबो सोलोंनांगोन आरो बेबो मोनसे जुदि जों ससियेल मिडियायाव फैदोंबा जोङो मेन्टेलिटि स्ट्रं बा गोसो स्ट्रं गासिबो स्ट्रं जानानैसो जोङो ससियेल मिडियायावहाय आग बारायनांगौ खारन ससियेल मिडियायावहाय जोंखौ बहुदानो माने मोजां मोननोबो हागौ मोजां मोनाबो जानो हागौ बा 50% जोंखौ गाज्रि मोननोबो हागौ बा 50% जोंखौहाय मोजां मोननोबो हागौ आरो बिनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव जेला फैनोसै सानोबा माने मेन्टेलिटि फारसेनिफ्राय जुदि जों स्ट्रं जानानै फैयोबा माने जोंनि थाखायनो बहुत मोजां आरोना नंगौना नङा जायोना बुदों जायोना बेफोरबायदि बिनिखायनो आरो माने गावबागाव मोजां कन्टेन्ट लायोबा सापज मालायखौ बिदि जावलायबाय थानायखौ माने बन्द खालामनानै जोङो जुदि गावबागाव कन्टेन्टजोंहाय जुदि जोङो आगबारिलाङोबा बेखौनो आङो खावलायो खारन मा होनो बयहाबो गावबागाव पार्सनेल लाइफ थायो आरो बयनि लाइफआबो पारफेक्ट नंजोबा बयहाबो माने बेफोरबायदि मोनसे नङा मोनसे प्रब्लेमा थाखायो बिनिखायनो जों जेसे हायो गावजों गाव सापर्ट खालामलायनानै बा गावनि मोजां कन्टेन्ट लाबोनानै जों इउटुबखौ प्लेटफर्मखौ जुदि जों मोजाङै साफायै लाङोबा बिराद मोजां नाङो आरो जुदि बेफोरबायदि नांलाय खमलायबो जाबाय थायोबा जेनेबा जोंनि हारियाबो मिनिजागोन नंगौना नङा जोङो गुबुन हारिखौ नुयोना बांसिनानो नांलायनायफोरखौ खम लाखिनानै मोजां गावसिनि माने लाइफ स्टाइल बेफोरबायदि मोजां फेमिलि माने ब्लग लाबोनानै बेसे आवगायदों बिसोरो नोंथांमोना नायगोना नाया ब्लगिं नायोना बयबो बा फेसबुकफोरावनो नायो माने बेफोरबायदि मोजां माने लाबोबाय थायोबा एन्टारटेन भिडिअ बा बेफोरबायदिनो भिडिअ लाबोयोबा ओरैनोबाबो चेनेला ग्र' जाखायो आरो जोंबो नायनो मोजां नाङो आरो जोंनि हारियाबो बाख्नायजागोन आरो जोंनि हारिया जुदि जोङो बेफोरबायदि बांसिन सानफ्रामबो नांलाय खमलाय गावजों गाव बिदि जाबाय थायोबा जोङो मिनिजागोन इन फिउचार बिनिखायनो जाहाथे जों बेफोरबायदिखौ चान्स होआ गुबुना जाहाथे जोंखौ मिनिनो हाया आरो जोङो अराय सम माने स्ट्रं जानानै मोनसे टिम जानानै खामानि मावो आरो जोंना बे मोनसे मिट लानाया बेबो जादों मोनसेहाय दिनै नै सोरबा न'खरावहाय प्रब्लेम जायो ना सापज दाखालि बरबरायनिखौ लानानैनो बुंनोसै आङो जेनेबा आं सिक्किमाव दंमोन बे टाइमावहाय ओमफ्राय बिनि घटनायाथ' बे समाव जादोंमोन अब्ला बहुदानो सिक्किमाव आरो ओमफ्राय बहुदानो माने मा होनो कमेन्ट खालामदों आंखौहाय जे इस आब' जेनेबा आरो सोरबाया आरो माने बेफोराव बेरायनानै मानो फैसा गारबाय थानांगौ थांनानै नोङो बरबारिफोराव माने हेल्प खालामाखै बा नोंखौ सैया नोंसोरो बेबायदि बेरायनानैल' फैसा गारो बेफोराव सापर्ट खालामहैबा मा जायो इउटुबाव 40-50 खामायो सोरबा बेफोरबायदि बाट बे नङा हा सबबो 40-50 इउटुबाव खामाया खारन आंनो खामाया स्पेसियेलि आं बुंगोन आरो आंनो खामाया 40-50 इउटुबावहाय मा होनो खामायग्राफोर दं जेरै केमस्ट्रिमोन खामायो ओमफ्राय प्रग्रेस भाइमोन दं सोरबा दं हा आरो एक्सुवेलि कन्ट्रोभार्सि लाबोयोबा बिराद फैसाबो खामायो मानसिफोरा बिनि थाखायबो किसुमाना माने गोसोआ कन्ट्रोभार्सि लाबोनो गोसो जायो जानो हागौ आरोखि खिन्थु बे नङा मालायनि लाइफखौ जों दुखु होनानै फैसा खामायनायजों मालाबाबो सान्थि थानो हाया आंथ' हाया भाइ मालाया हायोबा हायो जानो आंबो हाया आरो आं आंनि खेत्रखौ बुंदों दे ओमफ्राय बेयावहाय बहुद आङो नेगेटिभ कमेन्ट मोनदों आं बिराद दुखु मोनदों एक्सुवेलि आङो सिक्किमावहाय आं गावनि फैसाजोंबो थाङाखै आं बेयावहाय स्पन्सरशिप मोनदोंमोन जोंनि बर' आइजोनि सासे मोनसे हटेल दं बेयावहाय जोंखौ इनभाइट खालामनाय जादोंमोन आरो मेहेरजों जोंखौहाय स' बेवहाय स्पन्सरशिपआव लिंनाय हिसाबै जों बेयाव थांदों बा जोंनो गासिबो बिसोर बेरायनाय फारसेनिफ्राय फ्रियाव होनायावहाय जों बेयाव बेरायनानै ब्लगिं जोंथ' ब्लगार नालाय ना जोंथ' अभियासलि एफा मोजां जायगायाव थांदों जोंथ' ब्लगखौ खालामखागोन नंगौ नङा दा नोंथांमोना ओरैनो फैनो गोसो जागोन नामा फैनो गोसो जागोन सोरबा अभियासलि एथ' मोजां सिनियर जोंथ' खेबसे खालामनानै लानो फैनो गोसो जाखागोन ना ओमफ्राय फैनानै बिदिनो जोङो खैथामान टिम जेरै मेहेरमोन देहरा सरिस्लारिमोन बिसोर रायलायबाय जेनेबा जों सासेथ' जोङो इसेबां सापर्ट खालामनो हाया मानोना जों केपासिटि गैया स्पेसियेलि आं बिराद माने मिडल क्लास फेमिलिनिफ्राय आं बिलं खालामो आं जा खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै खामायो बेजोंहाय आंना गावनि जानाय लोंनाय थांनाय फैनाय गाननाय जोमनायावनो जोबो ओमफ्राय माने एक्सट्रा बेफोरबायदि फैसा सोरखौबा बुरजा सापर्ट खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया आरो बेनिखायनो आङो जा हायो मेहेरमोननि आखायाव जायो एसे हरबाय ओमफ्राय जों सापर्टखौ खालामनाय जादों थिग बिदिनो जोङो बयबोथ' बिदि सापर्ट खालामजोबनो हाया ना मा बुङो ओमफ्राय जुदि जोंनि इउटुब मोनसे टिम थायोबा जों जा एसे हायो जों मिलायलायनानै ग्रुप जानानै जों टिम जानानै जा 500 1000 बा सोरबा 100 200 बेफोरबायदिनो हायोबा जोङो
थांलायलायनानै बा टीम जालायनानै जोङो सोरबा जुदि जोंनि बर' हारिया प्रब्लेमाव गोलैदोंबा जों बेखौहाय सापर्ट खालामनो होननानै जों बेखौहाय बय इउटिउबारखौबो जों खावलायो सापर्ट खालामगोन ना बयबो मानोना जोंनि बर' हारिनि थाखायनो मोजां बियो ना मा बुङो औ ओमफ्राय आं बांद्राय बुंला दा बेखौनो बुङो आङो जोंनि दा जाय मा होनो फंबायमोन इउटिउबाव फैफुबाय थादों जोंनिफ्राय बहुत सिनियर इउटिउबारफोर दं दे बहुत माने एक्सपिरियेन्स जानायफोर दङ खिन्थु मा होनो थेवब्लाबो बिथांमोना फैनो हायाखै जेरै एलफ्रेडमोन बायदि दङ मा होनो एलफ्रेडआथ' बाहेरायावसो दङ जेरै जोंना आगै बिबयसमोन दं बिबयसमोनाथ' सासे हिन्दीनि लाबोयो बेखौथ' जोंनि सिगां आगैयाबोथ' बर'नि बानायोमोन हा खिन्थु आगैया इसिबां माने सापर्टबो मोनामोन बे टाइमाव जों नायबाय थायोमोन आगैनि चेनेलखौ जेला बियो मा होनो हिन्दीयाव लाबोनो हमो होमबा बयबो मानसियाबो बेखौ बयबो माने बेखौ सापर्ट खालामनो हमलांदों दिनै आगैया सासे साक्सेसफुल इउटिउबार हा बेफोरबायदिनिफ्राय सोलोंनांगौ जायो आरो बाट जोङो दिनैहाय हिन्दीनि लाबोबाबो जोङो किसुमान माने एसे गाज्रि कमेन्टबो मोनो बाट सोरबाया होनलायलाङो आरो ना बा फैसा थोआसै नामा माने हिन्दीनि लाबोबायदि बेफोरबायदिबो मोनो दे जों बहुत कमेन्ट मोनो एक्सपिरियेन्स आरो बेफोरो बिनि सायाव बुंनो सानदों आरो बाट एकदमबारे बेफोरबायदि कमेन्टखौ इगनर खालामनो हानांगौ जोङो ओमफ्राय जों जा गोसो सोरबाया हिन्दीयाव लाबोनो गोसो सोरबाया इंलिसाव लाबोनो गोसो लाबोनो हायो खारन हिन्दीफोराव लाबोयोबा गुबुन जाथिफोराबो बुजियो खारन जोंनि हारिनि किसुमान जों जानाय लोंनाय बेफोरखौ जों गुबुन हारिनि माने रावाव जुदि जों एक्सप्लेन खालामनानै बुंनो होनो हायोबा जोंनि थाखाय मोजांसो खारन जोंनि लाइफ स्टाइलखौ गुबुनाबो मिन्थिनो नंगौना नङा खारन जोंनि बर'जों बर'थ' जों बयबो बर'फोरा जोंनि लाइफ स्टाइलखौ गावजों गाव मिन्थिलायखायो गुबुनासो मिन्थियाना मा बुङो आगैमोन बिनिखायनो आं बुंदों आरो जा जि गोसो सोरबा इंलिस आसामिस माने मायाव रावाव खालामनो गोसो खालामनो हायो गाव गाव गोसोसो ना मा बुङो औ बेनिखायनो आरो ओमफ्राय दा बयबो बेखौनो आं बांद्राय बुंला जा बुंनांगौ गेमस्रिमोनाबो एसे बुंसिगोन एक्चुअलि आंहा बांद्राय बिदि बुंनायनि एक्सपिरियेन्सबो गैया आंहा दा माबाफोर भुल बुंफ्लांबाय बा ओरैनो बयबो भिडिअ लादों फरायलायबा आं खोनाय जागोन नंगौ नङा लाइव स्ट्रीमिंग जागासिनो दं बै रायजानाय एक्सपिरियेन्सआथ' एसे आदबबो जालांबाय जों सिगां हाथ्रामोन आंथ' इउटुबाव कमेन्ट मोननै मोनथामसो गाज्रि मोनबानो सानथामसो खामानि खवाबामोन आंना मिथिगोना सोरबा जायोना जाया बेबायदि जायोना बयहाबो ओमफ्राय दा जों लासै लासैनो स्ट्रं जालांनो हमबाय आरो माने बार्थडे कमेन्टखौ जुदि जोङो सोरनिबा कमेन्टखौबो जुदि जों रिप्लाइ खालामबाय थायोबा जोंनि कमेन्टआवनो किसुमाना कन्टेन्टबो मोनगोन बा बिसोर बानायनोबो हागौ ओंखायनो गोसोबायदि गाज्रि कमेन्टखौ इगनर खालाम आरो आवगायलां जेसेबां हायो जोंहा मेरला टाइम दङ आवगायलांनो थाखाय इउटुबाव आरो बयबो जों सापर्ट होलायगोन आरो जों गासिबो जेसे इउटुब गासिबो फैनायनि थाखाय गोजोनबाय दे आगैमोन बेफोरबायदिनो जों सापर्ट होलायनांगौ आरो सोरबा सोरनिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायाखैबा बयबो खालामलायनांगौ नायना आंनि भिडिअखौ नायग्रा नायाखैसिबो एक्चुअलि आंहाथ' बारा मोजां जाया ब्लगफोरा थेवब्लाबो आं जेसे हायो माने गावखौनो माने मा होनो इमप्रुभ खालामनो नाजालांगासिनो आरो बा नायनि मा जायो इन फिउचार जेनेबा बा चेनेला जुदि थाखायोबा इन फिउचार नोङो साननैसो गेप थायोबाबो इन फिउचार नों लाबोफिननो हायो मोजां आरो बियो आरो जों माबा मोनसे जेनेबा मा होनो इउटुबजोंहाय जोङो किसुमाना सोलिनोबो हायो फेमिलियावबो बहुदानो इउटुबजोंबो सोलिनाय दङ आरो दा आं बांद्राय बुंला बेनोसै ओमफ्राय गासिबो आगैमोना आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि मोनदों नामा आगैमोन गोरोन्थि मोनदोंबा बुंनो हागोन बा कुइसनबो खालामनो हागोन माबा मोनसे माने आपकामिं जिथु इउटुबार बिथांमोना जुदि माबा मोनसे जोंनिफ्राय जेनेबा फिसाबाबो साजेसन लुगैबा जों एक्सपिरियेन्स थानायावहाय जों मा मोनखो बेखौ माने सोंनो हागोन आरोना जोंबोथ' एसेबां गुनि गियानि नङा अब्लाबो जा जोंनि एक्सपिरियेन्स बेनिफ्राय जुदि नोंथांमोना इउटुबनि बागै माबा मोनसे कुइसन दङ बेखौ सोंनो हागोन आरोना सोरबा सोंनो गोसोबा सोंनो हागोन आरो आंथ' आंनि जातिखौ खिथाखाबाय आं इन फिउचार इउटुबार जागोन सानाखैमोन माने मालाबाबो आरो बोरै जाफ्लांगोन किसुमाना खाफालनि लिरनायबो थायो नामा दा मिथिला ना मा बुङो ओमफ्राय बिदिनो दा एसेबाबो फिसा इउटुबारखौनो बुंगोन आं दे गावखौनो गाव सासे फिसा इउटुबारबाबो आं माने जेनेबा एसेबाबो आं सोलिनो हायो आरो इउटुबजोंहाय बेखौनो बुंनानै आं दा आगैमोनखौबो बारा बुंबाय थाला जेसे टाइम होनो हायो सम भिडिअ होनानै आं बेफोरबायदि लांगोन होननानै साना स' फरायनाया जोंनि थाखाय मेन थांखि नंगौना नङा दा जों गोसो हायो फरायनायखौ गोसो होनांगौ
होनांगौ ओमफ्राय फरायनायजोंबा जों जेसे हायो टाइम मोनोबा जों इउटुबावबो होनो हागोन बाट दा जों जेसे हायो फरायदोंबा फरायग्रोनांगौ लोगोसे जेसे फरायनायजों लोगोसेनो टाइम मोनदोंबा इउटुबखौ लांफानांगौ बेनोसै रागैमोन